देनानै नोंनि हौवाया माला गोमानाय आरो माला थांनाय न'निफ्राय आरो माबोरै जाया? बुधबारखालि थांदों। औ बहा थाङा? जायगाखौ आं मिथिया अबावहाय थांदों। नों सोरजोंबाबो सोरखौबाबो लांनायनि सन्देहबो दं नामा? औ मोजां मोननाय दंमोन बेहा। बे बहानि? सान्थिफुर अन्थाइबारिनि। बेयाव गथ' गथाय दंना गैयामोन? फिसाजो सानै दङ। दा बेखौ लांदों होननानै डाइरेक्टलि सन्देह आरो ना? औ न'आव गैयाना बेबो। बेखौ मोजां मोनलायो होननानै बोरै मिथिया? आं एसे गोबावसै मिथिनाया मास मोननैसो बायदिखासै एसे मोजां मोनलायनाया। आं न'आवबो थांबाय बिदिनो बादा होलायलायबाय बुजायलायबाय ओमफ्राय बिदिनो नागारबाय एरिबाय होननानै थगायदोंमोन आरो जोंनाबो हौवाया। ओमफ्राय दा हौवानि न'खरा होनदों फैबाय थायो बिदिनो नाखि नुखि खालामो होनना बुंदों आरो। हौवानि न'खरा होनदों आरो फैबाय थायो फैनायालाय होनदों। आंनि हौवाखौ थांबाय थायो। बे हौवा दंना गैया? थैबाय बेना। बे थांनाय फैनाय बाथ्राखौ सोर फोरमायखो? बे हिनजावनि बिदा बिबाजैया फोरमायदों। आरो जे नोंनि हौवानि नामा मा नाम बै जे लानानै थांनाय बे हिनजावनि नामा मा नाम? मनिला। हौवानिया? हौवाना करथें। नोंसोरनि फुल एड्रेसआ? जोंना? डिस्ट्रिक्ट? क'क्राझार। बिनिफ्राय नों दा मा खावलायनो सानो जोंनि बर' समाज रायजो राजाफोरनिसिम बा नों हिनजावखौ बहाबाफोर नुयोब्ला? आं जाहाथे मानसिखौ आंहा दा फिसा फरायनाय दङना क्लास 10आव आरो हौवासा सासे दं दा बेखौ फोरोंनांगौ। आंहा जेबो मावनानै दांनानै फोरोंनो माबा जेबो राहा गैया आरो। ओंखायनो आं दा बेखौ मोनफिनबा हामगौ सानो। जेनेबा नोङो नोंनि हौवाखौ गनायनानै लाफिनगोन आरो ना? औ आं लाफिनगोन। बिनिफ्राय जेनेबा नोंनि हौवाया जे बेखौ लांदों थारैनो बे बाथ्राया सैथो दा ना? नों दा माबाफोर बुंनो सानो नोंनि हौवानि सायाव? आंनि हौवाया जेन फैनानै आंजों जे मोजाङैनो गाखोफिनो। जेनेबा नोंनि हौवाया फैयोब्लाथाय नों जेबो बेहा जि गोरोन्थि मावबाय नों बेखौ निमाहा होनो दाबो राजि आरो ना? औ आं राजि। नोंनि हिनजावखौ नोंनि हौवाखौ नोङो नांफिनगौ आरो ना? औ आंनो नांफिनगौ। बे हिनजावनि जायगायाव बहाय? सान्थिफुर अन्थाइबारि होनो। सान्थिफुर अन्थाइबारि? औ। हौवानि नामखौ मा होनदोंमोन? जोंनि हौवाना? करथें। हा? करथें बसुमतारी। करथें? औ। जोंनिफ्रायबो बेखौनो खावलायनो सानो करथें मोसाहारि ना? बसुमतारी। करथें बसुमतारी जाहाथे नोङो गावनि गथ'खौ गोसोखांनानै गथ' गथायखौ गोसोखांनानै न'आव फैफिनगोन गावनि गिबि हिनजावजों संसारखौ गोजोनै अराय समनि थाखाय जाफैगोन आरो हिनजावसानि नामा मामोन? मनिला। मनिला ना? औ। मनिला नोंबो गुबुननि संसाराव हाबसननो दा सान गावनि न'खरावनो फैनानै गावनि फिसाजोंनो अरायसम गोजोनै संसारखौ जाफै आरो नोंसोर जिबायदि गोरोन्थि मावबाय अब्लाबो गावबा गावनि गोरोन्थिखौ दाबोनो निमाहा होलायनो हानायनि सम दं आरो दाबो नोंसोर गोरोबलायनो हानायनि सम दं जाहाथे न'आव फैफिननानै अराय समनि थाखाय संसारखौ जाफैगोन आरो नों माबाफोर बुंबावनो सानो? आं बेनो जाहाथे जोंबो हौवा हिनजाव गोरोन्थि मावलायदों होमबाबो गोरोन्थिफोरखौ जेन आंनि बुंनाय रायनायफोरखौ जेन निमाहा होनानै जेन आंजों मोजां गोरोबनानै जाफैफिनो। जे नोंसोरनि संसार जानायाव बिदिनो नांलाय खमलायफोर जाबाय थायोमोन नामा? जानाया जाफेरथारामोन दा बे हिनजावखौ मोजां मोनजेननायनिफ्रायसो न'खराव नांलाय खमलाय जादों। मालाबाबो बिदिनो समाव संख्रि बानलुनि एसे एनै खेंख्रि खुंख्रि जायोमोन होमब्लाबो बेफोरबायदि खारलायनाय मालायनाय
जाफेराखै दा बे हिनजावखौ मोजां मोनजेननायनिफ्राय मास मोननै बायदि न'आव सुख गैयै जादों आरो आं हिनजावखौबो खावलायदोंमोन जाहाथे न'खराव बेबायदि दावराव दाख्लाम आंनि संसारखौ दासिबाय नोंजों मिलायनाय मानसिखौ नोङो नायनानै नों संसार जाफिननो गोसोबा जाफिननो हागोन थेवब्लाबो आंखौ आंनि संसारखौ मुथं मुथं दाख्लाम होननानै आं बेखौ न'आव थांनानैबो खावलायहैदोंमोन नाथाय बियो मानियाखै नों दा जेनेबा नोंनि हौवाखौ बहाबाफोर नुयोब्ला जेनेबा हमनानै दोननो थाखाय खावलायो आरोना जेनेबा नों लायगोन आरोना जेनेबा नोङो फैफिनजानायखौ लुबैयो आरोना आं फैफिननायखौनो लुबैयो नोंनि जे गथ' गथाय सानै दं दा नोंसाबो ना दे अब्लालाय